खुलुमबाय आंनि भिउवार्सफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे माबा फर्मुला फोरोंनो नागिरदों। नोंथांमोना बे फर्मुलाखौ बयबो मोजाङै रोङा बेले बेजे खालामो नालाय दिनै आं नैबे जाहैबाय नै मेवाइ औवा मेवाइ बे औवा मेवाइखौ मारै जिरो नोंथांमोनखौ फोरोंगोन आङो। बे न'निनो जोंनि औवा बुरखानिनो मेवाइ बेखौ सोरबा सोरबा बेले बेजे बिराद खस्थ'यै जिरो ओरै मोनफा मोनफा बिदि मोनफा मोनफा बिदि जिरो ओरैहाय ओरै खालामनानै बिराद खस्थ'यै जिरो बेबायदि। दा बेखौ बिदि जिरनो नाङा, बेखौ जिरनायनिबो इजि प्रसेस दङ। बे प्रसेसखौ आं दिनै फोरोंगोन, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, ओमफ्राय शेयार खालामना हो बयबो रोंनायनि। ओमफ्राय आंनि पेजखौ जुदि दाबो रावबो फल' खालामाखैबा फल' खालामनायफोरा फल' खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ इजि प्रसेसा जाहैबाय ओरैहाय बेखौ ओरै हानांगौ बिदि बिदि हानानै लादो, ओरै हानानै लादो नों बिदि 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 ओरैबो खनसे ओरै बोखादो नों नुबाय दा नै गारदोलाय, ओमफ्राय बेखौ ओरै बोखादोलाय आरो गारदोलाय आरो बेखौ नै ओरै बोखादोलाय ओरै गारदोलाय। थारमाने बेखौ आं ओरै हाना लाग्रोखाबाय नालाय, दा सिङाव जिजोब हैखाबाय, बेखौ आराम ओरै बोखादोलाय बेबायदि नै बिदि जंफारबा थाहैबाय, बेखौनो दरखार गैला नालाय बेखौ ओरै सायनानै गारदो। ओमफ्राय दाना बेखौ मा खालामदो, बेखौ ओरै लिरदो ओरैहाय लिरबानो जाबाय बेबायदि। बिदि आराम लिरजोबदो। माने बिराद गोरलै आरोखि, सोरबा सोरबा रोङैयावसो बिराद बेले बेजे जायो नालाय। दा गोरोंबा बे प्रसेसै खालामबा जेबो बोलो नाङा, ओरै ओरै लिरलांबाय थाबानो जाबाय। बिराद प्लेन जाजोबबाय आरामनो बेलाय बेना। ओमफ्राय बेलाय टाइमानो नाङाखिसै, बेखौ 1-1.5 मिनिटनि गेजेरावनो जिरखाङो लेबखाङो। दानि आराम बेखौहाय मा स्टाइल हायो ओरै फिसा हायोबा हादो, मा खालामबा खालामदो, गावबा स्टाइलनि हानानै संनानै जाबानो जाबाय। बेनो एकदमबारे इजि प्रसेस। ओमफ्राय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो। टाटा बाय बाय।